सेंग्राफोर जानला मोनला दा बुंनानै दा लाखा हाया गारानो नङाबा उनाव नोंसोरबो बेबादिनो फसायनो गोनां जागोन। फैलायबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव खावब्लाब्ला गुरब्लाब्ला मावजि बुन्दा बर'आ दिनैनि रादाबाव दं माखासे गला गरम गुदुं थाजा ओंखाम थफ्ला लालाबायना खनसायलाबायना लाबोनाय गामि गिदिं नागिरलाबायना जेन थेन खुनु रोखोम मोनलाबायना लाबोनाय माखासे जाबाना थां बखिया बाथ्रा गोब्रालाबायनाय रोनावलाबायनाय आरो मोनसे खोथा रायजोफोर सोरबाफोर खामानियाव गोबां बेस्थ' जाबाबो दसे सम होना नायलाबायथारदो मानोना नोंथांमोननि थाखाय आंनि निउसआ एसेबाबो खामानि होलाबायनो हागौदां आरो सिगाङावनो बुंखानाय जाबाय नोंथांमोना बेबायदि जानला मोनला निउस खोनासंलांनो नायलांनो थाखाय आंनि बड' एन्टारटेनमेन्ट निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाबायना होदो एसे अनसावलाबायनानै आरो शेयार खालामदो लाइक कमेन्ट हरलाबायदो बानादो आसोलफोर साबस्क्राइब खालामनो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो होखावलाबायना होथार बयबो। दानिया फैदो बिदिबा मानबायलांसै गोदाव सोराव खौराङाव। दाखालि मासबारनि मंगलबार बाजाराव सासे सिख्लाया गाव मोजां मोननाय सेंग्रानियाव 8,000नि दख'ना बिनायखौ मोनैनि थाखाय लोगोनो सेंग्राखौ ब्रेकआप खालामदों होनना मिथिनो मोनो आरो खौराङाव मिथिबावनाय बायदिब्ला सेंग्राया होआ नङा होनो नागिरदोंमोन 2,000सोनि दख'नाखौ नाथाय सिख्लाया गावनि नांगौखौ मोनैनि थाखाय गावखौ लोगो बाजारसालियावनो ब्रेकआप खालामदों होनना जोंनिसिम सेंग्राया खौराङाव फोरमायहरदों। मिथिबायना सेंग्राफोर गाजा थाखायोलै दाना सिख्लाफ्रा थाखा गैयाबा फैसा गैयाबा होनो हायाबा मोजां मोनना गोसोना जेबो लाब गैला। सनितपुरनि बादासिपुराव सानै मानसिया दोखो दामजालायबाय। फैदो बिदिबा गुबै रादाबखौ गुवारै बेखेवनोसै। दाखालि बावै साथाम फिसाजो गोनांखाय हिनजावा सासे गफुरनि सेंग्राजों रं नाम्बार रायलायबाय थाना सानब्रैसोनि सिगां बादासिपुर ट्रेन स्टेशनाव लोगो हमलायफैयो। नाथाय फिसाजो साथाम गोनांबाबो देलायनायजों जाबजों खानाय बोलायनायजों सेंग्राया फात्ता मोनाखै सिख्लाना हाबा जाखानाय आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दै बैसोआवनो हाबा जादोंमोननो। जेब्ला सेंग्राजों लोगो हमलायफैयो अब्ला बे समाव हिनजावनि हौवाया टाउनाव थांना फैना दसे स्टेशननि जिरायलाबायग्रा जायगायाव जिरायथ'नो होनना फैदोंमोन। उनाव बिसोरखौसो बोरैबा नुहुरसनना रागाजों सानैखौबो गुबै गोरोन्थिया सोरनि बेखौ सोंजोबगोना उनाव सानैखौबो गोरोन्थि मोननायनि थाखाय मानसिबो लाना दोखो मानजिदों होनना खौराङाव मिथिनो मोनदों। दुर्गा फुजानि थाखाय मैया सासे हाबा जागोदान हिनजावा दख'ना गोदान मोनैनि न'आवनो खालामफिनदों होनना मिथिनो मोनदों। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला हौवाया सिगां गोसोलायनाय समाव उनाव देनां हाबा जाबा नोंनो मा नांगौ बेखौनो गोसोबादि बिबानो होगोन होनना बुंना लादोंमोननो। दा बेफोरबादि बुंना लानायनि थाखाय हिनजावनो फुजानि ड्रेस बायनो बिनायाव बायना होनो हायैनि थाखाय आरो मोनैनि थाखाय रागाजों हाबा जाखानाय हिनजावानो न'आवसो खालामफिनबाय आरो फैफिननाय नंला होननाबो बुंना गालांदोंनो। नाथाय हाबा जानायानो दान मोननैसोल' जादों होननाबो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। सेंग्राया दायो होनो हाया माया सिगां बेफोरबादि बाथ्रा बुंना लाना गोबां जाम्ब्रबाय गाब्रबाय होनना दुखुजोंनो सानसेयाव बथलथाम बथलब्रै लोंग्रा जादों होनना न' खाथिनिफ्राय जोंनियाव खबर मोनफैदों। नुबायना सेंग्राफोर जानला मोनला दा बुंनानै दा लाखा हाया गारानो नङाबा उनाव नोंसोरबो बेबादिनो फसायनो गोनां जागोन। समबारै टंलानि गंसे फार्मासियाव सासे हिनजावा हौवाखौ गांनो खिगानायनि मुलि बायना लाबोफा होनना बुंहरनायाव डक्टरनाव थांना हौवाया खिनायनि मुलि हर होननायनि जाहोनाव डक्टरा बिनो खिनो हासिनायनिसो मुलि हरनायाव हिनजावा गोबां खिनायसो जादों होनना मिथिनो मोनदों आरो खौराङाव मिथिसिननो मोननाय बायदिब्ला सानाव सानसे खिनानै हरावबो हरसे मेगन मोदै जालायनाय सानथामसो रेगुलार खिबाय थानांदों होनना मिथिनो मोनो। उनाव रागा जोंनाय हिनजावा डक्टरखौसो थांना गोबां रायदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनदों। जाथ'बायलै रायजोफोर दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै। दाखालि ना गोरान बेदर गोरान जालाबायना लाना उदैया एसे गन्डगल जाना दं बेखायनो रादाबखौ फरायबाय थानो हानाय नंला बेखायनो रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै।